MLA जाहैनाय जोंनि MLA बिथांमोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि मावथांखि लागोन नामा जोंनि सोंनाय बर'नि मोनसे गेदेर सोमावसारनायखौ दैदेननानै दिनै BTRनि चिफ जानाय प्रमद बर' बिथाङा बर' बिजोंखौ माने फोथैनायनि बे आसाम सरकारनि जि थांखि बेयाव मदद होगोन नामा जोंनि सोंथि बर' हारिनि थाखाय दिनै बिथांमोना गावबा गावनि थांखि आरो बिथांखिखौ खेंफोर सारनानै होनांगौ बेखौ जों हास्थायदों BTR गोरोबथानि गेजेरजों जेनेबा 6.3 जि क्लाउस दंमोन बेनि गेजेरजों आरो आसाम सरकारा नो मोर प्रभिन्सियलाइजेशन अफ दि स्कुल होननानै मोनसे जि थांखि लादों बे थांखिनि गेजेरजों आसामाव आरो भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनाय जानाय नङा दा बे अर्डारा BTR गोरोबथानि 6.3 जि क्ल'ज बे क्ल'जनि बेरेखा आरो BTR सुक्तिनि बे 6.3 खौ जुदि मावफुंनांगौब्ला आसाम सरकारनि बे थांखिखौ बिथांमोना उइथड्र खालामनानै लानांगोन फोसाबनानै लानांगोन आरो बे बिथांमोना जुदि बे डिसिसनखौ फोसाबनानै लाया अब्ला BTR गोरोबथानि 6.3 दफाया माब्लाबाबो मावफुंजानाय नङा आरो बे सुक्तिया मोनसे माने फेलें जाहैगोन मोनसे आबुं बे जाफुंसारनायनि महरखौ मोननाय नङा सरकारखौ जों खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदों BTRनि चिफ बिथांनो जों मेम'रेन्डाम होदों BKWCनि चिफ बिथांनो जों माने लाइजाम हरदों दा BTR सरकारा गाबोन जोंखौ हांख्रायदों सावरायनो थाखाय बिथांमोना जुदि सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा लायाब्ला एबा बे जाफुंसाराब्ला आरो आसाम सरकारा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनाय गैयै मोनसे थासारियाव थाबाय थायोब्ला जों रायजो राजाफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय जागोन 8 जुलाइ खालाराव आसामनि मन्त्रि परिषदआ जि थांखि लादों सोलोंथाइखौ लानानै बेयो जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय मोनसे गिदिर अलखद महरै दिनै गसंथेदों मानो होनोब्ला आसाम सरकारा दिनै सोलिबाय थानाय गासैबो मिक्स मिडियाम जायफोर हाई स्कुल दङ सेकेन्डारि स्कुल दङ बे मिक्स मिडियाम फरायसालिफोराव इंराजि मिडियामखौ जाबसिननो नागिरदों आरो बेजों लोगो लोगो मा जाहैगोन माखासे समनि उनावनो असमिया आरो बर' बिजोङा जोबहैगोन आरो इंराजि मिडियामासो बे थावरिहैगोन आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों पलिसिनि गेजेरजों आसाम सरकारा साफ्रोमबो MLA खौ बिधायक आदर्श बिद्यालय हिसाबै माने एडप्ट खालामनो थाखाय बिथोन होदों आरो बे बिथोनजों आसामाव थानाय 126 सा MLAफोरा गावबा गावनि समस्तियाव गंफा गंफा सरकारि असमिया एबा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ बिथांमोना बिधायक आदर्श बिद्यालय हिसाबै एडप्ट खालामगोन आरो बे फरायसालिफोरखौ CBSE कर्सनि इंराजि बिजोंनि खालामनाय जागोन होननानै केबिनेटआ थांखि लादों बिनि गेजेरजों गं 126 जोंहा सरकारि फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन आरो गंफ्रोमबो जिल्लायाव गं 10 मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ इंराजि मिडियाम खालामनाय जागोन थामहिनबा BTR ओनसोलावनो 50 खन बेबायदि मिक्स मिडियाम फरायसालिफोरखौ बर' असमिया बिजोंनि मिक्स मिडियाम सरकारि फरायसालिफोरखौ इंलिश मिडियामाव बारस्लायहोनाय जागोन सोलायहोनाय जागोन आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों बिथांमोना सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनांगोन कम्पालसरि गासै असमिया एबा बर' बिजों एबा गुबुन बिजोंनि फरायसालि सरकारि फरायसालिफोराव फोरोंनांगोन होननानै बिथांमोना बिथोन होदों आरो बे खामानिखौ फैबाय थानाय 2023 फैगौ बोसोरनि माने सोलोंथाइ बोसोरनिफ्रायनो बेखौ मावफुंनो बिथांमोना थांखि